Hey everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आं बेबायदि गामिनि औवानि दालांजों मोजां मोनो दा आयै दाबो सौहैया नों गोबानो ओंखारदों नामा सोरथो आं नङा आंना खर' आंना जेबो साबावाखैसो माने नांजोबलाना फैदोंना क्या बोला तूने नायलाय नायलाय बियो माबासोमोन अनला मेवाइ ओमफ्राय ना सारि सारि हाजो नायलांदों नोंथांमोना
हाजो सेरनि मालाय बेहा बावखुंग्रि हाजो सेरनि मालाय बियो बावखुंग्रि हाजोआव गाखोफैनो हागोन नोंथांमोना जाय बावखुंग्रि हाजोआव गाखोयो बिसिनाव हाबलांजोब आं दं दखान होगोन आंनि दखानाव हाबजोबबानो जाबाय नै गाइसमोन बे थाइबें दखान होगोन नो नायलाय थाइबें दखान होगोन नायनानै लाखा बायनानै दा बिनावनो हाबफैनो हागोन नोंथांमोना गासिखौबो मोनजोबगोन आंनियाव ओमफ्राय आंबो थागोन आरोना लोगोसे दखानाव बिदै गोदैथार ओमफ्रायो दंखाजोबो आं संखाजोब्बाय अर्डार खालामनो हागोन माइब्रानि जौ लागोन बोसोरथाम बोसोरनै बिदिनि दं आरोना ओमफ्राय बायदिसिना जाग्रा मोनगोन बिसिनि दखानाव मोनजोबो दखान मारि ओमफ्राय जाय आंखौ सिनायो बेनाव फ्रि बिनानै जाला होगोन फैसाखौ